जाथाया माने ओरैमोन मा होनना बुङो दाखालि सानदेआव आरो न सानदेनि बेलासे खमसे खम 2:30 3टासो बाजानि बाथ्रा आरो। बिनिफ्राय बे सानसु बर'नाननि गथ' थांनाय बोसोरावसो माने मेट्रिक पास जादोंमोन आरो गथ'आ। गांथाम लेटार लाखिनाय इंलिस हिन्दी आरो साइन्सआव माने 72%आव माने माबा पास खालामदोंमोन आरो गथ'आ मोजाङैनो रिजाल्ट खालामदोंमोन। ओमफ्राय पान्डु कलेजावनो एडमिसन लाबाय। पान्डु कलेजावनो एडमिसन लाबाय साइन्स मिडियामाव। बिनिफ्राय मा जादों बियो थालांनाय जायोबा लोगोफोरा एसामिस गथ'फोरानो आरो बिसोरो। बेनिफ्राय मेट्रिक फेल जाना थालांबाय नालाय इनिसो थाखाय ना मानि थाखाय मिथिया ओमफ्राय बेरायनो लिंबाय थायो सम सम थाङा गथ'आ न'निफ्राय ओंखारामोन आरो। ओंखाराबा बेनिफ्राय मा खालामबाय बिसोरो दाखालि सानदेखालि रबिबार नालाय जेने थेने पान्डुसिम थांना फैनो होननानै ब्रा ब्रा फन खालामथाब खालामथाब गेट मोखाङाव थानानै लिंना लांबाय आरो। लांनानै ओमफ्राय मौ पान्डुआव लांनो ओमफ्राय लांबाय बिसोरो एकदम कालापानिनि बै हाजो गेजेराव मोनसे झरना बायदि माबा दोङो आरो इथिं। बे हाजोआव लांनानै बिसोरो दसे थाबायथिंदोनो पाहार पाहार थाबायथिंनानै लास्टआव मा मा खालामखो ओमफ्राय 3:30टासो बाजायावसो फन खालामहरबाय मानसिया दैयाव गोलैना थैबाय बिदि होनबाय आरो। दैयाव गोलैना थैबाय होनबाय बेनिफ्रायथ' न'खरनिफोराबो पुलिस सुलिस बिदि माबाना थांबा आरो गावसोरनो बोखांनाबो लाबोदों खिन्थु। गावसोर ओमफ्राय मबाइलाबो सिया गैला मबाइलाबो दैयाव गोलैयाखै मानसिया गोलैदोंबाथ' मबाइलाथ' गोलैनांगौमोन। खिन्थु बिसोरो मबाइलाबो मोजाङै दोङो माबा मोनबो सियाखै ओरै मानसि खान्था बिसोरो दैयाव गोलैना थैबाय जाबाय। ओमफ्राय बेनिफ्राय बिदिनो पुलिस सुलिस लांनानै जिएमसि लाना थांबाय। ओमफ्राय पस्टमर्टम रिपर्ट मथेथ' दा एसे बेलेगसो गम मोनदों आरो थारमाने माबा एसे निसा जातिय बा बिग जातिय बुस्थु दौनासो बुथारदों इदि आरो माने। ओमफ्राय सानदों मा न'खरनिफ्राबो बयबो जोंबो मोनसे दाउट जादों इखो एक्सुवेलि बिसोरो दैयाव गोलैना थैयाखै बिसोरो प्लेनिं फुल माबा मोनसे प्लेनिं खालामनासो बुथारनाय बायदि माने जाथाय इदि आरो। ओमफ्राय बै साथाम गथ'फोरा दा पुलिसा लांबाय नामा बिसोरखौ? अ बै साथामखौनिफ्राय बिसोर गावसोर मा खालामदों बुथारखांनानै स्कुटियाव लाना थांनानै बे आमबारि जायबा सिभिल हस्पिटालाव लांबाय। बेनिफ्राय इयावथ' हाया होनबाय नालाय जिएमसि आव लाना थांबाय। ओमफ्राय पुलिसफोरा ओजोंनो बिसोरखौ हमनानै दा इयाव दोनफैदोंमोन आरो। दा एगारखो ना माखो जों खबर लाफिननाय जायाखै थारमाने। पुलिसनो केस होनाय जायाखै नामा होमबा न'खरनि मानसिफोरा? पुलिसनो होदो केस होदो एफआइआर होदो होननायालाय। एफआइआर होदो दा ओमफ्राय थेवबो बिदि खुनु निउसाव मायाव मोनबो होनाय जायाखै आरो। बेनिखायनो आं खबर हरनाय जादों आरो थारमाने। ओमफ्राय नैबे साथाम गथ'फोरनि मुंखौ मिथिगौ नामा नोंथाङा? मुंखौथ' आं एक्सुवेलि मोजां मिथिया न'खरनिफोरा मोजां मिथिगो इसोरनिनो एखे लोगो फरायनायमोन नालाय बे जोंनि बे माबा आदिंगिरि साइडसिम थायो आरो बिसोरो जोंनि न'खरनि मानसिफोरा बेखौ गावसिनि फिसाज्लाखौ बुथारदों सानदों बुथारदों होननानै सन्देह? सन्देह माने न'खरनियाबोथ' सन्देह आरो बयबो नुनायफोरा सन्देह थारमाने खारन बिसोर साब्रै मानसि थांदों। साब्रैनि इ हारसिं माबायदि थैना फैगोन आरो गब'दोंमोनबा माने मानो बोखांदियासै थैनायावसो माबायदि बोखां बिदि मोनसे बिराद दाउट जाना दोङो थारमाने बाथ्राया खेलि मेलि टाइप जाना दोङो आरो। ओमफ्राय दा पुलिसा नायबिजिरगासिनो नामा? पुलिसा नायबिजिरनाय माने पुलिसफ्राथ' बुंदों जों सिन्था खालामना जों जिमान हायो माबा खालामगोन होनना बुंदों खिन्थु मा खालामगोन बेनि सायावथ' दा खुनु माबा गैया फैसा सैसा जाना एगारनाबोथ' होनो हायाखै बिदि मोनसे दाउट जानानै दोंबाय थायो आरो न'खरनिफोराबो आरो जि ओमफ्राय बै गथ'आ बबेनिमोन गुवाहाटि मा जायगानिमोन? गथ'आ नै जोंनि माबा मालिगावनिफ्राय एसे थांनानै मोनसे बर' गामि दङ सांख्लाबारि खनसाय गामि बिदि होननाय मोनसे मिथामतल होननाय मोनसे सक दङ जोंनि। बे मिथामनि खाथियावनो बर' गामि मोनसे दङ खनसाय गामि होननाय। खनसाय गामिनिमोन खिन्थु मानसिया एसे रेलाव मोनसे फिसा जब मावोमोन आरो। बिफाया? बिदिनो अ बिफाया बेनिफ्राय बिसोर नै मालिगाव बे रेल कवार्टाराव थायोमोन आरो सनि मन्दिर खाथिनि। कवार्टाराव गभर्नमेन्टनि कवार्टाराव थायोमोन। अ बिनिफ्राय बे कवार्टारनिफ्राय लिंना लांदों बिसोरो कवार्टार मोखांनिफ्राय फन खालाम खालामनो बिदि लिंना लाना थांबाय थांनानै बेनिफ्राय आरो बिमायाथ' थांना होनना बारंबार बुंबाय थादों बेखौ खिन्थु थाङामोनबो गथ'आ बेलेग दिनाबो थाङा ओमफ्राय बिसोरो गेट मोखाङाव थानानै फन खालामथाबबाय थाबाय फाइना सानसु फाय जाबाय थाबाय नालाय। बेनिफ्राय ओइ पान्दुआवल' थांना फैनो दे होनना फैसा 50 थाखाबो बिना लांदों माबाफोर जानो होननानै। बेनिफ्राय मौ पान्दुआव लांनो बिसोरथ' लाना थांबाय एकदम ओजों हाजोआवसो। ओमफ्राय जों गथ'नि न'खरनियाव साबेसे दंमोन? गथ'नि न'खरावथ' फिसाला सासेल'मोन ओमफ्राय उन्दै सासे दङ इयो 4 बोसोर ना 3 बोसोर जानाय इदि 4 बोसोर जाबाय दे हिनजावसा उन्दै सासे दङ बेनिफ्राय बिमा बिफा बिदिल'मोन आरो। बिराद दुखुनांथाव ना थारमाने। दा मा जेनेबा मा थांखि लानो सानो न'खरनि मानसिफोरा एसे मिथिगौ नामा नोंथाङा? मा होनदों? न'खरनि मानसिफोरा मा बेब'स्था लानो नागिरदों दा जेनेबा बै दायनिगिरिफोरनि सायाव? न'खरनि मानसिफ्राथ' गोख्रोंसो गोख्रों माने माबाखौ लुबैदों, बिसोरनि सायाव एसे बिजिरनायखौ लुबैदों आरो। खारन बिदि दिनै इखौ खालामदाव गाबोन इखौ खालामदाव बिदिथ' बांनो हागोन ना बिदि बाथ्राया। आरो जोंनि बर'फोरनि मादाव बिदि नुबाय आं सानैसो बिदि खालामनाय नुबाय थादों। माने मोजां गथ' मोजां स्टुडेन्ट ओंखारबा माने गेजेरावनो बिदि माबा प्लेनिं खालामनानै माबा खालामनायनिफ्राय खारग'फिनो दायनिगिरिया, बिदि नुबाय थादों। ओंखायनो न'खरनिफोरा सानदों आरो जायखिजाया बिसोर गोख्रोंसो गोख्रों एसे बिजिरो जेन। ओमफ्राय बै साथाम गथ'फोरा फेल जानायमोन? इसोरथ' सोरबा क्लास 9आव फेल जालांदों, ओमफ्राय माखासेया क्लास मेट्रिकआवनो फेल जालांदों बिदि आरो। बयनियाबो मोनसे दाउट इनो, इसोरो थारमाने लोगो मोनबाबो गावसोर हायिखाय माने एसे मेगन सालायथ' आजिखालि गथ'फोरा बिदि सानना दोङो आरो थारमाने गावसोर हादिया। ओमफ्रायथ' बर' गथ' हिसाबैबो इमान मोजां स्टेन्ड माबा लेटार लाखिलायनानै पास खालामदों। बे रेलनि जे नेताजि बिद्यापिट जे दोङोमोन जे मालिगाव, बेयावनो फरायनायमोन आरो गथ'आलाय, बे नेताजि बिद्यापिट स्कुलावनो हायार सेकेण्डारि। गथ'नि नामा मा नाम होनदोंमोन? सानसुमा? सानसु बर', ओमफ्राय फिसानि नामा सिमां, सिमां बर', बिमानि नामा रिता बर'।